Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आं टंलायाव थांनो नागिरदों आंनि रुमाव आं टंलायावसो फरायनो थाखायोमोन नालाय दाथ' क्लासबो गैला आरो लोगोसे एग्जामफोराबो पस्टपन जाजोब्बाय मेनि 28आव जानो गोनांमोन जोंना एग्जामा बाट दा जानाय नंला आरोना जाब्लाबाबो अनलाइनसो जागोन आरो बेनिखायनो आंनि रुमनि माखासे बुस्थुफोरखौ आं लायनो थांनो नागिरदों आरो स' लोगोफोर आंनि भिडिअ जाय गोदान हाबफैदों आं अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे थांफागोन जोंहा आइ ओमफ्राय आफाया स' आइ आफा ओमफ्राय आं थांगोन गारिया फैथ'वाखै र' गारि लेंहरदों गामिनिनो गारिया फैथ'वाखै तुझे कितना चाहने लगे हम तेरे लामा लामा जि तरमुज फानखादोंमोन आरोना बोथोरा थान्दा थेवबो आंखौ जि जानो लुगैदोंमोन ओमफ्राय बिथिं बिमादो रायजाबायसो तरमुज जानो नागिरनायनि लोमजानो लागि मानो लागि होननानै नै लामा लामा जा तरमुज फानखादों तरमुजानो तरमुज खेथि र' जोंनि उदालगुरियाव बापरे बाप दा जों उदालगुरि टाउन सफैबाय उदालगुरि टाउन सफैनानै थाङै थाङै बिनि उनाव जों हरिसिङा मोनगोन हरिसिङा मोनबाला मोनसे बारस'ग्रा लामा दङ आरोना बिथिं बारस'नोसै माने थाब सहैयो आरो बेनो आरो आंना प्रब्लेमा गारि गाखोबाथाय बिराद खर' साखायो आरोना दसे थेन्थ'ना थांनो हाबाथ' मोजाङानो आरोना पात्ता मोनि बाट गारि एसेबो गाखोनो हाया ससेखौनो गाखोनो हाया बिराद खर' साखायो आरो आंखौ बिराद खर' सागासिनोमोन आरो गोबानोबो ओंखारगासिनोमोन आंखौ बाट जेन थेन थांनो हाबाय आरोना जेबो जायासै बेनो प्रब्लेम ओंखायनो गोजानाव जेरावबो बेरायनो हाया जाथारखाया आंदोबाथाय गारि गाखोनायाव नै ओमफ्राय जों बारस'ग्रा लामाखौ सफैबाय नै बिथिं बिफांखौ नुदोंना नै बिथिं बारस'बानो जोङो मोनसिगोन आरोना डाइरेक्ट कलेज मोनो आरोना टंला कलेजखौ बाट बिथिं जाय सिदा थांनाय मोनबा जोङो टंला टाउनखौ मोनगौमोन आरो सफैबाय जों आं थाग्राया बेनो नै आं बे रुमावनो थायो ओमफ्राय रावबो गैखाया आरोना स' नाय रुमफोरा मादि जाना दङ आं बेयावनो स्टाडि खालामो बेयावनो थायो बेयावनो संना जायो आंनि माल माथाफोरखौ जों बुथुमना लाखांबायानो नै रेडि बाव हारसिं मानसि जानो हागौ नाथाय बिराद बुस्थुफोर गारियानो जेन टेनसो जाजादो गारिखौबो फिसा लांफ्लांबाय नालाय जोङो ओमफ्राय बिसानैला सेसा दङ जि मोजां मोजांखा स' आं बिराद दुखु नांदों आरोना सेसाखौ गारना थांसिगोन ओमफ्राय थांनाय समाव दुखु नांनाय आरो एसे দীপান আছিল আৰু নামটো সেই ক'ত পেলোৱা আৰু দেখা পোৱা যেন লাগিছে হয়নে চিনাকি চিনাকি লাগিছে চিনাকি চিনাকি লাগিছে বোলে টিভিত দেখা পাইছিল বোলে बेखौ जोङो अन्नानै नानु होननानै गाबज्रियो स' बहुत मिस खालामगोन आरो गथ'खौ आंदोनो थाफैबाय थायोमोन आरोना
दसे आं माने रुमाव बर नांबाथाय बिदिनो टाइम स्पेन्ड खालामोमोन आरो बुहुद मिस खालामोमोन आरो आंखौ सोंबाय थादोंमोन मानो थांनो नागिरदों फरायला नामा फरायनाय जोब्बाय नामा होननानै आंखौ गले गले सोंबाय थादोंमोन आरोना नै दा जोङो ओंखाम जालांनोसै खुरिया ओंखाम संखादोंमोन जोंना अमा बेदर आंथ' अमा बेदर जाया नालाय आंनि थाखाय बोरमा बेदर आरोना ओमफ्राय सबाइ ओंख्रि ओमफ्राय नै बेनो खुरा ओमफ्राय बै जिरायनाया खुरि ओमफ्राय आरो बैखौबो आं खुरि जायो आरोना बिजावजालि जायो सानैदों माबोरैथो नों आंखौ मोजां मोनदों नै ओमफ्राय जोङो बिदाय लानानै फैफिनबाय दा आं कलेज खाथियावनो थायो आरोना नै बे रेल लाइनखौ बारनांगौ आरो दा जों फैबाय गोसोनि राव अनजालि नोंनो गोसोनोसो गोसोजों नाजायोमोन फोरमायनो गोरबोनि राव अनजालु नोंनो हे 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 आहा हा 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 ला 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 सफैबाय दा न' सफैनानै जानला मोनला बेबायदिनो हायाव दोनना होथ'बाय आरो बिराद माला बापरे बाप सेन्टेन्स लाबोनाबो गारियानो जाजालायासै गारियाबो फिसा लाबोनानै आङो बेखौ उल्टा बाकसखौ उल्टासो ना दोननोबा दोन माबा लागे लागे मुदो So लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं